खुलुमबाय लोगोफोर जानोसैलाय दिनै बारा गैया नैबे अमा एवदों एकदम बिराद बानलु गोसा स्पाइसि ओमफ्राय दङ कयता ओमफ्राय नैबे थाइबें लादों ओमफ्राय जोगोनार ओंख्रि दं जानोसै आरोखि जों तो फ्रेंड्स आज हम खाने वाला है ये फोर्क मीट है इसको हमने स्पाइसी फ्राई किया है स्पाइसी एकदम स्पाइसी है और ये क्यूकम्बर है और थोड़ा ये लिया है और ये पता चल गया आप लोग को क्या है नहीं पता चला ये है हमारे जो बोरो में बोलता है इसको जगुना तो इंग्लिश में बोलता है पम्पकिन का जो खारी है इससे हम खाएगा तो अगर आप लोग को अच्छा लगा है तो लोगोफोर सोरबाफोर आंनि जानायखौ मोजां मोनोबा लाइक सब्सक्राइब शेयर खालामनायखौ बावनो तो अगर आप लोग को मेरा जो खाना है इसको अगर कहीं भी देख लिया है तो लाइक सब्सक्राइब करने को नहीं भूलना है दोस्तों प्लीज़ थैंक यू अभी हम खाने वाला है लेट्स स्टार्ट ईटिंग तो पम्पकिन है पम्पकिन ये पोर्क जो है ना ये पोर्क का रिब्स है रिब्स को खाने में बहुत मज़ा है इतना मीठा है कि बोलो मैं बिराद गोदै लोगोफोर ओमफ्राय आं बायनानैसो लाबोदोंमोन खावनै बायनानै लाबोदोंमोन आं 20 रुपिसनि मोनो ओमफ्राय एथ' गोदै माने आं सिनिखौनो होनो हाखाबाय जानोसैलाय लोगोफोर जानायानो आंनि पेसन लोगोफोर आंखौ हेल्प खालामला नोंसोरो नुयोबा नायबाय था आंबो बर'सो हेल्प खालामनांगौ आरो
वन मोर संबाय calcium deh दा अमाया फ्लु जागासिनो दं जोंनि आसामावबो जादों जेराव फार्म दं बेयाव जायो आरोखि जोंनि ओरैनो फिसिनायाव फ्लु जाया ओमफ्राय मानसिफ्रा बेखौ जानो गिनानै माबागासिनो दं ओमफ्राय आं जायो खारन नोङो रुबानो जोबो संबानो जोबो गिनांगौ दरखार गैया लोगोफोर रुबानो संबानो भाइरासफ्राबो थैजोबखायो ngon chưa không masuk juga sudah ubah lollipop sorry ada apa nih itu yang jadi ribs tuh menjadi जोंनि माबायाव बर'आव होनो बेखौ सिना हारा माबा माबि होनलाबायो बे दंजोबो अमा बेदर बिदिखौ बायनानै जानांगौ जानो बायदोंमोन खोनाबायना बे ख्रुब ख्रुब होननाया सिना हारा बे बिदिखौ मोनजाबा buat calcium बिदिखौसो जानाय होनो Udah coba deh buka. Nanti jangan coba deh. Betul aja gue sama. Next video बानाएगा सुन बहु. नहीं रहा मैं क्या तो फ्रेंड्स आज का खाना वो भी खत्म हो गया. जो हमने पोर्क मीट जो बनाया था वो बहुत स्पाइसी हुआ था और बेहद अच्छा भी हुआ था. तो हमने खा लिया आज. तो नेक्स्ट वीडियो में आप लोग को लॉक करेगा अभी. अगर अभी का वीडियो अच्छा लगा है तो लाइक शेयर सब्सक्राइब करने को नहीं बोलना है दोस्तों. लोगोफोर आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा लोगोफोर लाइक सब्सक्राइब खालामनायखौ बावनाङा लोगोफोर.
बाय।